मोनसे जोङो नुदों मोनसे जोंनि जे जेनेरेशना बेवहाय गोबां माने मोसाखावरि बिथांमोन लोगोसे गुबुन गुबुन सिफुं सुनाय खाम दामनाय सेरजा हुनाय बा गुबुन गुबुन बिथिंजों जायफोर बिथांमोना सोलोंनो गोसो जानानै दंमोन बिथांमोना बेवहाय सोलोंफैदों मोसानाय बिथिङाव दावस्रि देलाय बागुरुम्बा बा गुबुन गुबुन बावहाय मोसानाय बेवहाय आग्रह जानानै गावनो गोसो जानानै बे हारिमु मावदेयाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे नाजानायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालायनानै जे बड'फानि सानथौ आरो सानस्रिजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जे जोंनि जे कालचार आइडेन्टिटि जोंनि फारफ्रोमबो बिथिंखौ जोंनि जेनेरेशननो होलांनांगौनि थाखाय आरो जोंनि जे कालचार बेखौ गोजौ फारसे लानानै थांनांगौनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों खामानि मावबोदों। नैबे कालचार वर्कशप बे हारिमु मावबादायाबो मोनसे बेनिनो दिनै बेवहाय जोङो जोंनि जे वार्कशपनि गेजेरजों बे ओनसोलाव सोलोंनो गोसो जानाय बा मोसानो गोसो जानाय बा गुबुन गुबुन जोंनि दोरोङारि बिथिंनि जे दामजु बिथाइ बेखौ सोलोंनो गोसो जानाय बिथांमोनहा बेवहाय मोनसे स्कप मोनदों आरो बे स्कपनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव मोनसे रोंगौसार सासे जोङो सिफुं सुनो गोरों खाम दामनो गोरों जों बेखौ दिहुननांगोन आरो बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशनाबो बेनो जोंनि जेनेरेशननो जोंनि जे कालचार जोंनि जे दोरोङारि मोसानाय बा गुबुन गुबुन बिथिंजों दामजु दामनाय बेखौ जोङो होलांबाय थानाय। दा दिनैनि थारिखआव जों नुबाय दाख्लैबावै जे GI मोनसे जोंनि जे माखासे बर'नि जे जोंनि ट्रेडिसनेलि दामजु खाम सिफुं सेरजा जथा गंगोना लोगोसे जोंनि गाननाय जोमनाय दख'ना जोमग्रा गामसा आरो इरि लोगोसे जोंनि जानाय माने खारदै आरो जोंनि माने दुन्दिया लोगोसे बे बिथिंफोरखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बर'फोरनि बे आंगोनि जे जानाय बा गानग्रा जोमग्रा बा बर'फोरनि बियो मोनसे दामजु होननानै दिनै दुनियानो बयनोबो दिनै सिनायथि होबाय आरो लोगोसे बेखौ रेजिस्टार खालामनानै दोनबाय। बे जोंनि मोनसे देरहासारनाय। दा बेखौ लानानै जोङो जेनेरेशननो जोंहा फोरमायनांगौ गोबां दङ आरो जेनेरेशनखौ जोंहा फोरोंनांगौ गोबां दङ। दा बे हिसाबै दिनै जों नुदों बेवहाय गोबां माने बे ओनसोलनि सोलोंसाफ्रा दिनै फैनानै बाहागो लानानै जोङो गोजोननाय मोनसे फोरमायफैदों आरो बिथांमोना जेन जिउआवहाय सासे प्रफेसनेल डान्सार जाहैनो हागोन बा गुबुन गुबुन बिथिंजों सिंगार जाहैनो हागोन जोंहा फोथायनाय दं। दिनै नरेन्द्र मदि माननाव गेदेर बिथां जे भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों दिनै स्किलखौ दिनै गोसो होनानै आदबखौ गोसो होनानै दिनै खामानि मावदों। साफ्रोमबो सुबुंनो दिनै साख्रि होनांगौआ बे जयगथा नङा। मानो होनबा दिनै गुबुन गुबुन बिथिंजों बयहाबो मोनसे माने आदब दङ। बे आदबखौ लानानै दिनै गाव गावबागाव थांनानै थायो। दा दिनैनि थारिखआव दिनैनि जे नरेन्द्र मदि दैदेननाया दिनै स्किल बेस खालामनो थाखाय इन्डियाखौ दिनै नाजादों। दिनै फ्राय बावहाय जाय मानसिया दिनै मोसानो गोरों बे बिथांखौ दिनैहाय जायगा मोनगोन मोसानायनि बिथिङाव। जाय मानसिया दिनै गेलेनो गोरों बे बिथिङाव गेलेनायाव बिथांमोना जायगा मोनगोन। जाय माने दिनै लेखा गोरों बिथांमोना दिनै साख्रि बाख्रियाव दिनै जाय गोसो होदों बिथांमोना जायगा मोनगोन। दा दिनैनि थारिखआव जोंबो बेखौनो लुबैनानै जोंनि इयुन जेनेरेसनखौ साफ्रोमखौबो सुबुं सम्पद बानायनांगौनि थाखाय हिउमेन रिसर्स बानायनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि दुलाराय हारिमु आफाद लोगोसे जोंनि माखासे माहारियारि आफादफ्रा अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों दिनै बे वार्कशपआ सोलिदों आरो जेनेरेसनखौ जोङो मोनसे ब्राइट मोनसे गोजोन हिउमेन रिसर्स बानायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दङ जेब्लायबो आरो हेफाजाब होबाय थागोन।